रायजो राजानि गेजेराव रायलायनाया सोलियो जे बबे हाबगोन बबे हाबा सनितपुर जिल्लानि सानजाहा साहा खोलाहा रेभिनिउ गामि थाबाय फरेस्ट एफआरसि ओनसोल थाबाय दा बेखौ लानानै जोंनि गेजेराव सावरायनाया सोलिबाय थायो रायजो राजाफोरनि गेजेरावनो जा दा बेखायनो जोंनि बाथ्राया स्पष्ट जोंनि नाजानाया 100% गामि सोसननायनि थाखाय जोङो नाजादों आरो सरकारनि लेभेलाव बाउन्डारि कमिसन लेभेलाव आरो लोगोसेनो जे आसाम केबिनेटनि एप्रुभेल नांगौ राज्यपालनि नटिफिकेशननि गेजेरजों मोनसे आयेननि मर्यादा बेयो मोनो आरो बे प्रसेसआव टेक्निकेल एडमिनिस्ट्रेटिभ आरो माब्लाबा पलिटिकेल उइलनि प्रयोजन जायो आरो बे पलिटिकेल उइलनि गोनांथि जि समाव नांगौ माब्लाबा बेयो खम जायोब्ला बेयो लेहेम जायो दा बेखायनो जों बुंदों जे स्पिडि मेनाराव आखरे गामि सोसननाया जानांगौ समस्ति दानाया जानांगौ आरो बिनि गेजेरजों बिटिआरनि जि दफा मावफुंनाया आबुङै रोखायै मावफुंजानांगौ दा बेखायनो बिटिआर ओनसोलाव जिखिनि गामिया हाबगोन आरो बिटिआरनि बायजोआव थानाय आसामनि जिल्ला आसामनि माखासे ओनसोलफोरा 6 सिडुलनि बायजोआव बर' कसारि काउन्सिल जागोन दा बबेया जागोन बबेया जाया दिनैनो जों रोखा बुंनो हाया दा बे मानसिफोरनि धारना गोबां साननाय हनाय सोलियो बेखौ जोङो बुंनानैथ' बन्द खालामनो हाया किन्तु जोंनि इन्ट्रेस्टआ जाबाय जे 100% गामि सोनायाव एबसुआ खामानि मावदों मोनसे समाव रोखा जागोन जे बबे ओनसोला माने कमप्लिट हाबजोबगोन कन्टिगुवास जागोन आरो बबे ओनसोला टेक्निकेल स्ट्रेटेजिक आरो कन्टिगुवास आरो नन कन्टिगुवासनि मोनसे प्रब्लेमाव माने बेयो बर' कसारि काउन्सिलाव हाबहैगोन बे मोनसे समावसो बेखौ रोखायै बुंनो हागोन दा बेखायनो एसे धैर्य हमनानै नेनांगोन जोङो आसाबादि रायजो राजायाबो आसाबादि आरो बेखौ लानानै जोंनि गेजेराव दावराव दावसि जोंनि गेजेराव जेंना जेंसि जानाङा जों खौसेयै गसंनानै जेसेबां हायो एकर्डनि दफा मावफुंनायनि थाखाय जोङो गोसो होनानै खामानि मावनांगोन गोजोन्थों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं अटि टेकनिशियान आइसिइउ टेकनिशियान रेडिअलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन